दायो जोङो XNDP वेलफेयार ससाइटि आरडि ग्रुपनिफ्राय जानानै दिनै फंनैसो रायजो राजानिसिम माने जोङो नैबे फैबाय थानाय बिधान सभा इलेक्शननि सोमोन्दै जोङो रायजो राजानो फोरमायनो सानदों। दा बेयाव आंजोंनो लोगोसे जिरायनानै दङ डिरेन ग्रुपनिनो बिथां दैमारि, लोगोसे जोंहा दङ बिथां दा जों बेखौनो फोरमायनो सानदों नैबे XNDP वेलफेयार ससाइटिनिफ्राय जाहाथे जोंहा दिनै जिहेतु इलेक्शना जानो समा नै जोंहा फैगासिनो दङ, फैगोन बिस्थिबार एप्रिलनि 1 तारिखै। दा बेयाव जों गासैबो रायजो राजाखौ नैबे जोंनि उदालगुरि समस्तिनि जितु बिजाथि रिहुन दैमारि सारनो जाहाथे भटखौ बेसेन गोसा भटखौ गासैबो जाहाथे दान खालामगोन। मानो होनोब्ला जों दिनैयो थांनाय BTC इलेक्शननिफ्राय आरो नैबे जोङो दिनैनि बे बिधान सभा इलेक्शनसिम XNDP वेलफेयार ससाइटिया रावजोंबो बा BPF दोलोजों जोङो बायजायाखै, बा जों BPF दोलोजों जों फैसा बिथांमोननिफ्राय जों लायाखै। जों बिथांमोनखौ जोंनि माखासे जिहेतु सिंनि अभाब अभिजगनि थाखाय जों बिथांमोनखौ जोङो सापर्ट खालामदों। मानो होनोब्ला दिनै UPPL सरकार आरो BJP सरकार मोननैजों सरकार दानानै बिथांमोना माखासे जोंनि जियालाव थानाय केदार बिथांमोननि सायाव जेबो इनिशिएटिभ लायाखै। बेवखायनो जोङो बुंदों फैबाय थानाय बिधान सभा इलेक्शनखौ मानो थाखाय सापर्ट खालामनांगौ, बर' रायजो राजा आरो जोंनि गासैबो जाथि जनजाति गासैखौबो जोङो माने दिनैनि बे माने फोसावदिं माबानि गेजेरजों जोङो गासैखौबो जोङो खावलायनो सानदों। मानो होनोब्ला दिनै बिथां रिहुन सारा बबेबा गामियाव बबेबा ओनसोलाव बा एरियायाव बिथाङा हाबबोगासिनो दङ। बेयाव दिनै आइजोफोरानो होन, सोरबा सेल्फ हेल्प ग्रुप बा सोरबा बेमार आजार जानानै थानाय बिथांमोना माबा मोनसे सारनिफ्राय मोनैयाव जाहाथे आनज्रायनानै थाया, जाहाथे बेसेन गोनां भटखौ जाहाथे भुल खालामा, बेखौ जोङो XNDP वेलफेयार आरडि ग्रुपनि जानानै खावलायदों। जाहाथे बे बेसेन गोसा भटखौ माने बयबो जेन बिथां रिहुन सार दैमारिनो होयो, बेखौ जोङो दिनैनि नैबे माने दिनैनि तारिखआव बा दिनैनि समाव जोङो खावलायदों जाहाथे गासैबो भट होयो। मानो होनबा जोंहा माखासे माने जियालाव हाबनानै दङ। जिहेतु जोंहा माखासेया केम्प डिसबेन्ड जानायनि उनाव बयबो न'खराव गासैबो फैनो हाबायब्ला बिथांमोनाबो सफैनांगौ। आरो बिथांमोननि न'खरा गासैबो दुखु फोरमायदों जिहेतु एकर्डजोंनो सफैनांगौमोन होननानै, जिहेतु खान्थि सुक्ति हिसाबै बिथांमोना जियालनिफ्राय UPPL सरकारनिफ्राय जोङो बिथांमोननिसिम जेबो इनिशिएटिभ लायैखौ नुहुरदों। बेवखायनो जोङो दिनैनि बे तारिखआव बुंदों जाहाथे जोङो फैबाय थानाय इलेक्शनाव BPF हान्जानो भट होनानै BPF हान्जाखौ बा हाग्रामा सारखौ फिन सरकार दानो हानाय मर्यादाखौ होनांगोन होननानै, आरो बिदिनो बिथां हाग्रामा सारा जोंनि जियालाव थानाय माखासे माने मानसिनि थाखाय खामानि मावलांगोन आरो बिथाङा मावगोन होननानै बुंदों। बे हिसाबै मावलांगोन बेखौ जोङो आसा खालामनानै दिनै जोङो BPF सरकारखौ सापर्ट खालामदों। आं बेखिनिखौनो बुंनानै आं रायजो राजानो फोसावनानै आं एसेयावनो आंनि बिबुंथिखौ फोजोबनाय जाबाय। जोंहा वेलफेयारनि जिथु बिथां जाय माने बिबानाव दङ माननि जेनेबा आफादगिरि आरो नेहाथारि बिथांमोना बिदिनो जोंहा बर' गामि गामि बिथांमोना गासैखौबो बे फैबाय थानाय बिधान सभा इलेक्शननि थाखाय बुंखाबोदों। बेवखायनो जों बांद्रायखौ जों बुंनो सानाखै बा आङो बुंनो सानाखै। आरो बिथांमोना थांनाय BTC इलेक्शनावबो बिदिनो क'क्राझारनिफ्राय चिरां, बाक्सा, उदालगुरि डिस्ट्रिक्ट बे मोनब्रै डिस्ट्रिक्टआव बिथांमोना हाबबोदोंमोन। बे हाबबोनाय लेखायै जोंहा BPF सरकारा 17टा आसन मोननो थांदों, UPPL मात्र 11टामोन। बिथांमोना BJP आरो UPPL बिथांमोना फाव फान्दायनायनि गेजेराव बिथांमोना सरकार दादों। थेवबो बेखौ रायजो राजाया जाहाथे शान्ति मोनाखै, गोजोन मोनाखै। बेवखायनो जोंबो बर' रायजो राजाया दिनै फैफिनदों। बेखौ जोंबो रोखा नुहुरबाय आरो जोङो फैबाय थानाय इलेक्शनाव रिहुन साराबो देरहानो थांनाया खाथां आरो हाग्रामा साराबो सरकार दानो हानाया खाथां होननानै जों दिनै गासै रायजो राजानिसिम जों फोरमायदों। गासैजोंबो लोगोसे जौगानायनि लामायाव UPPL सरकारनि दान मोननैयाव मावफुंनाय मावफारिफोर। सरकारि गुडविल मिशननि जोहै 700 किल'मिटारनिबो बांसिन लामा मावनो अन्थाइ खोम्बा गायसननाय जाबाय।
फै जों बयबो खौसेयै बिटिआर हालामाव गोजोन खौसेथि आरो जौगानायनि थाखाय इउपिपिएल हानजानो ट्रेक्टरनि सावगारियाव गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै देरहासार होबावदिनि।